नोंथांनि चेनेलखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरनाय थाबाय। जोंहा दासान्दि दाखालि नभेम्बर 1 तारिखनिफ्राय जोङो बुथ कमिटि दानाय जादों आरो बे बुथ कमिटियाव अलरेडि जोंनाव आवगाय दाफुंजोबखाबायमोन, खिन्थु जों बाहाय एसे कयजन मानसिखौ जोङो महिला मन्चनिफ्रायबो जों सोसनदेरदों बा जोङो पेरेन्टनिफ्रायबो जोङो सोदेरदों। जोङो दा मोनसे सेन्टारावहाय 30 जनिया 35 जनिया जोङो मेम्बार थिसननो हाबाय आरो बे मेम्बार थिसननायाव जोंहा जेरावबो जोङो 1 तारिख नभेम्बर 1 तारिखनिफ्राय जों स्टार्ट खालामदों। स्टार्टखौ जों जाहारबारियाव खालामदों फार्स्ट, सेकेन्डआव जोङो वेस्ट मालिगाव खालामदों, थार्डआव जोङो माबायाव खालामदों सिजौगुरि, ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्ट पाटगाव, ओमफ्राय आफलागाव, ओमफ्राय मैया अन्थाइबिल, दिनै बंसिगाव प्राइमारियाव। दा बे बुथ कमिटि दानायाव ओरैबायदि आङो फैनानै ओरैबायदि खुसि मोनदों गावखौनो, एकदम ग्रेन्ड साक्सेस होनजायो। मानो होनोब्ला एकदम गोख्रों मावथिफ्रा ओंखारनानै बे बुथ कमिटियाव मेम्बारशिपनि थाखाय हाजिर जाफैदों। आरो बे मेलावनो जोंहा डिस्ट्रिक्टनिफ्राय लेंहरजानाय आलासि दंफैयोमोन। जोंहा दतमा समस्तिनि MCLA तथा जोंनि इउथ बिपिएफनि आफादगिरि क'क्राझार जिल्लानि मानगोनां प्रकाश बसुमतारी देबा दंफैयोमोन आरो बेजों लोगोसे डिस्ट्रिक्टनिनो उमेननिफ्राय नुजाफैनाय आरो जेनेरेल सेक्रेटारि रमा छेत्री बायद'मोनाबो नुजाफैदों आरो गोबां बेजों लोगोसेयाव नुजाफैदों। बिथांमोनाबो जोंनि बे बुथ कमिटि दानायखौ नुफैनानै रोजा रोजा साबायखर होलांदों आरो गोजोननाय मोनलांदों बिथांमोना। गनरगाव कन्स्टिटुएन्सि हिसाबै बिपिएफआ माबायदि स्ट्रं जागासिनो? बेथ' आं आवगायनिफ्रायनो बुंबाय थाखादों, जोबोद स्ट्रं जोंनि बिपिएफ दोलोआ। हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ दोलोआ ओरैबायदि स्ट्रं जानानै दं। मानो होनोबा आङो नभेम्बर 2021निफ्राय आङो नभेम्बर 5नि 5 तारिखनिफ्राय आङो दायथ' लादों। हाग्रामा सारा आंनो दायथ' ग्रहण खालामनानै बे दिननिफ्राय आङो मावबोनायाव आं ओरैबायदि नुनो मोन्दों। 13टा प्राइमारि दं जोंहा बनगाव प्राइमारियाव। बे 13टा प्राइमारियावबो गिदिंनानै नुनो मोनबाय, ओरैबायदि स्ट्रं रायजो राजाफ्रा महिला मन्चनिफ्रायनो बुं बा पेरेन्टनिफ्रायनो बुं बा इउथनिफ्रायनो बुं बा जोंनि BSUआनो बुं बा साफ्रोमबो दालाय जेसेबां जोंनि माइनरिटि सेलानो होन बा जेसेबां राजबंसि सेल जाबाय जोंनाव दा बा बाङालि सेल जाबाय जोंनाव दा, बेफोर गासिबो सेलफ्रानो दिनै ओरैबायदि सिथाबनानै दं। माने स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिनसो जानानै दं जोंनि बनगाव समस्तिया दा। आरो जोंनिफ्रायथ' बिपिएफ दोलो हिसाबै बिराद स्ट्रंखा आरो प्लास पइन्ट जानानै दं नैबे सेलफोरखौ दानाय न'आव जोंहा साबसिननिफ्राय साबसिन जानानै दङ। आरो जोंहा माने खुनु पद्दाय जोंहा बाहाय दस्रा दोलोनि पक्कै जासिना खालामनांगौआनो गैया एस ए बिपिएफ हिसाबै, आं बेखौ खाथां बुंगोन आरो। नोंथाङा सासे बनगाव समस्तिनि दैदेनगिरि जानानै फैबाय थानाय इयुथ्सफोरनि थाखाय मा बुंनो सानो? आङो बेखौ मेसेज होनो लुगैयो जोंनि इयुथ्सफोरखौ, जाहाथे जेरै दं दा स्ट्रं जेरै स्ट्रेन्डआव थादों बे स्ट्रेन्डआव थाबाय थाबानो जोंनि बिपिएफ दोलो हाग्रामा सार दैदेननाय दोलोआ फैगौ 2024नि MP इलेक्सनखौबो जोङो गाजा गोमजायै देरहागोन आरो बिनि उनाव नेक्स्ट 2025नि काउन्सिल इलेक्सनखौबो जों गाजा गोमजायै देरहाहैनो हागोन। आंहा फुरा आसा दं जोंनि इयुथफ्रा जोंखौ बिराद मोजाङै सापर्ट खालामगोन। आंहा बेखौनो फुरा आसा दं, कनफिडेन्ट दं आङो।